जेराव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअ लानानै फैदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनायखौ लानानै माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। दिनै एबा 27 जानुवारि खालार खालि बिटिआर गोजोन गोरोबथा फालिनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिखागौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिटिआर एकर्ड जादोंमोन। दा बेखौनो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर एकर्ड डे खौ फालिनाय जादों। दा बेवहायनो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों। बेजों लोगोसेनो रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैबो बारग' एनडिएबिफोर जायफोर जेलाव थानानै दङ बैसोरो गजोबगोन बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनानै होदों। बेजों लोगोसेनो बिटिआर एकर्डनि खामानि मावनाया 82% जाफुंबाय होननानै बुंनायनि सायावबो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेनो गोबां बारग' एनडिएबिफोरा जेलाव थानायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंदों। बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होनानै होनि। केस फोजोबनांगौ, रिहेबिलिटेसन जानांगौ, ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन। खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम खालामनाय मोनसे लेंथि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ। जिहेतु बिसोर सुक्तिखारि, सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङाखि, बे फ्रि जानानै थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसेसा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। 3 फासि जानायनि माबा दंमोनना, आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिलखौ मिथिबाय। बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों डाइरेक्ट। बे खोथाखौ दा खालाम, नोङो जेराव दोनदोंथ' केसा सोलिलांबाय थागोन, खिन्थु फासि शब्दखौ बोखार होनना बुंदों। जायखिया जाबाय आरोखि, दा जासिगोन। आंहा बिराद मोजां बिसास दं, जाया आंहा बिराद माबा दं आरोखि, माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों। दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि, इलेक्सन थांगोनथाय गासिबो एप्रुभेसना जालांजोबगोन। आंहा साहस दङ, बुंनायनिबो साहस दं, मावनायनिबो साहस दं, आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था। रन्जन दैमारिया मा गवा जादों, फाग्ला सुक्तिया खालामनानै जेल जाजायो। मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना, बबेहाय नुफेरा फालाय, बबे दुनियाव नुफेरा, डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा। सुक्ति खालामबायथ' मानसिया, हामसिन थाखाय सुक्ति खालामबाय। केसाथ' नंगौ थागोन, बे सिस्टेमाव जोबलांनांगौ। 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों। जेनेबा आंबो निजे बुंबाय, आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन। इसिबां बिदिनो जागोन। मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जानांगौ। दा बेफोरखौ गोरा जानानैल' था, आं मावगोन, आं बिसास दं, आं हागोन बायदि मोनदों। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय, हाग्रामा महिलारि बिथाङा रन्जन दैमारिखौ लानानै बेजों लोगोसेनो जेलाव थानाय बारग' एनडिएबिफोरखौ बख'नायनि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। बेजों लोगोसेनो बिटिआर एकर्डआ 82%सो मावफुंजाबाय होननानै बुंनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंदों। बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि। ओरैनोथ'
मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पार्सेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय बिटिआर एकर्डनि आद्रा थानाय गासै खामानिफोरखौनो मावफुंलांजोबगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौनो बुंदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।